बेखायनो हामबाय होदों बे आफा इसोरनि अननायाव आं बहुद बेमार जाबोदोंमोन हामबायब्ला इसोरनि अननायाव माने प्रथमावनो आंनि बेमारा माबानाय मा होनो आं बोखोग्रा जादोंमोन आं बोखोग्रा जानानै बेनि उनाव मा जाबायमा आरो बेनि उनाव गोदोनायाव फोरला मोनग्रा जादों बेखौ इसोरा सोखाबाय आं बोखोनायखौ सोखाबाय आरो बे गोदोनायाव फोरला मोननायखौ सोखाबाय बहुद डक्टरजों नायजादोंमोन आं बङाइगावआव बे रेल लाइननि साहानि डक्टरा जोबजोबो गासिबो बेनिफ्राय उनाव मा जाबाय ओमफ्राय माबा जाबाय आथिं आखाइ मिजौग्रा जाबाय मिजौग्रा जानानै बेनिफ्राय मा खालामबावलायखौ उफाय गैला थाबायनो हाला तखम माबाबाय काजलगावआव थांबाय आङो माबायाव मा होनो बुरबासाव सावथाल अजाखौ थांनो थांबाय दाबो मुलि लायनो थांनानै बे काजलगावआव ओंखाम जानो नागिरबाय हटेलाव हाबबाय अमा बेदरखौ जाबाय बेवहाय जा बे माबा आदै फिलिमोन लोंग्राया बेबो दंमोन बिनि गारि थांदों आरो ओंखाम जाब्लानो खुगायासो बोहैखाबाय एसे ल'ला जाहांबाय ओमफ्राय आखायाबो लिर जाबाय संनो जानो बिसोर खायदा मोना जाबाय माने गाव बिगियान बिसि रोखोमै बारा हामबाय बेनिफ्राय थांबाय सावथाल अजानाव थांनानै मुलि लाबाय नाबाय हामा आरो दस्रा आरो अजा बे सावथाल अजाखौ हमोबाय हामा बेनिफ्राय बारा जालांबाय सानै गाहाम सानदिनांगौ दानिया उफाय गैला सिनायावबो गयखौ बोरैबा आं खबनायसो सिनायाव गसंनानै ओरैबायदि आखै जे लाइ आजावबाय मुलिया लाइ आजावनानै आखै लाइ माबा गाहैनाय सुना होनांगौ ओरैबायदि बिराद खस्थ' बेनिफ्राय उनाव बे सिलिगुरि माबाय बारा जाबाय बे प्रेसार जादों होनना बा प्रेसार जादों माब्ला नैबे माबानायाव फैबाय मा होनो ओरै टेक्न'लजिनि सोग्रा माबाया बेनाव फैनानै प्रेसार नायबाय प्रेसाराथ' थिगै दङ बे बुंबाय मा सिलिगुरि माबायाव ट्रिटमेन्टआव थांदो नङाब्ला बारा जाबाय बिदि होननानै एखे उफाय गैला फिसाला बाइक गोदान दङ बेमार फिसालासो बख'नाय फिसाला बुंहरबाय खार'माराव फिसाला मालाय बायदि फिसालाखौथ' हरनायाव फानहैनाय नङा बे फिसाला फानहोबाय माबा फाननानै जा मोनो फाननानै सिलिगुरियाव थांदों बेनिफ्राय उनाव सोरखौमाखौ माबा मन्थ्रिया बायबाय 50,000निल' बायदों आरोखि बाइक गोदान मानसिफोरनो बारा मोनो बेफोरनि समाव उफाय गैया सानसुला देन्स मारिखायो बयबो ओमफ्राय लाना थांबाय गारि रिजार्भआवनो 10,000 लांखाबाय आरो ट्रिटमेन्ट खालामबाय एकदम जानाय लोंनाय माबाखौ देवानि भारा लाबावबाय बे दन्दिखौ लाबोबाय देवानि मथा मथि 50,000 थाखाबाय साफा फैबाय एखे लांथियानो फैबाय आं एखौ गला थुला गाननो हायासै गरमा एखेमानि गारि एखे मोनायै मोना फैफिनबावबाय ओरै सानसे थांनानै मोनायै मोनाखौनो गाखोफैबाय ओमफ्राय बे बारा मुलियाथ' नैबे फिसालाखौ फैसा हरनो हालिया जोथोन मोनाखिसै हाबाय बेनिफ्राय उनाव नैबे क'क्राझारजों माबा जादोंमोन दा फेलिं जादोंमोन दा बेवहाय मा खालामबालायखो बानायसो बिजेना ओमफ्राय आमाय आं थाखा फैसा सहायनो थाखाय होनो हायाखै आमाय आं नों थांदो बे माबानायाव थांदो नोङो आं गारि भारा गावखौ हरनोसै होननानै बेनिफ्राय उनाव माबाखौ मा होनो फिरफिलि माबाखौ हमना हरबाय आरोखि थांलाय फैलाय जोबजासिम बेवहाय लाना फैबाय फिरफिलियाबो लाना फैनानै फार्स्ट बार सेकेन्ड बाराव दा बेवहायनो आं बुंबाय फंबायखौ बेनो माबा खालामदों नालाय आर'ज खालामनाय समावनो नोंनि आखाइखौ आंनो एसे हगारना होनोसै होननानै माब्ला थाबायनो हाहांबाय आङो थाबायनो हाबाय ओमफ्राय बिराद गोसोखौ मोजां मोनबाय ओमफ्राय अखानायैबो फुङाव बुंबाय आङो बोरै आं बिराद थाबायनो माबादोंमोन एसे नों आंखौ सिथ्लायाव बरनदो खामसालियाव गाखोनो हाया बरन माबानांगौसो ओरैबायदि सानग्रोना लाबोनांगौ बेनिफ्राय उनाव खामसालियाव खुनुखौ बरननाय माबाब्ला थोथोबो थाबायबाय आङो ओमफ्राय बे आदै नाबालिजों आरो फुटबल गेलेनाय हिन्जाव बे आदै रिमनजों आदै सुना आदै जाबाय थाबायबाय ओमफ्राय इसोरनि अननायाव थाबायनो हाबाय नै एसे खुनुरुखुम होननानै एकदम माने
지금 마음을 이제 제가 이제 그 나데 나데 아데 타베 하마르바이 스포 그 타베 하네 ada nोंखौ बेयावनो सोखाखादों दै बे जायगायावनो सोखादों 하네 네다 그 뭐니 마바 물레도 그이클라 आं मा आफा इसोर नोंनिसै लांनांगौबो नोंनि बासायनांगौबो नोंनि आफा होननानै आं नोंनावनो माबाजोबना होबाय बिनि इसासै होननानै ओमफ्राय इसोरनि सायाव आं फोथायना थाबाय बे आदा फोथायदों फोथायनायनि गेजेरजों आङो जेब्ला दस्राफोरखौ नुनानै ओरै फैदों दा फैब्ला आखायाथ' ओरै थादोंना ओरै खालामबाय थादों बियो ओमफ्राय आङो बैखौ बारस'नानै ओरै दैफैनांबाय ना जेब्ला दैफैदों आङो दैनानै ससे नोंखौ सोखाखाबाय आदाना आङो आर'ज खालामनानै जेब्ला बोलाङो हगारदो आं हारसिं थाबायनोसै ना थाबायदों बियो थाबायदों बेनिफ्रायनो दिनैसिम बियो गोख्रों जानानै माबानिफ्रायनो बासायबोदों दा मुलि नाङालासिनो नोंखौ सोखानानै दङ बिनि आखाइफ्रा बिदिनोमोन नेरसोमोन आखाइफ्रा सिथाबोमोन बे आखाइफोरखौ आङो होनदों नोङो जेरैबायदि थाबायोमोन बेबायदि थाबायनो हागोन आदा नोङो थाबायनो हाबाय नोंखौ सोरहा सोखाबाय ना दा हाबाय दे थाबायदो दे ना थाबायबाय दा बियो हायो बियो हाबाय दे थाबायनो हाबाय सोरबा बेबायदिनो इसोरखौ सिगां खालामनो इसोरनो होयोब्ला गावनि दाय गोरोन्थिफोरखौ जेब्ला इसोरनाव रायथियो बेबायदि इसोरा सोखायो गोथार जिउआ सोखायो बेखौबो सोखागोन बे बिदा नै मा नाम मोनलाय मिरगेन बे आदा मिरगेनखौबो बै बे पेरालाइसनिफ्राय खि नाजावनांलायोमोन दा बियो ना खि नाजावनांलायोमोन नाजावनांलायोमोनफ्रायबो नै दिनै गोख्रों खालामबाय बियो दा बेनाव जेबो गैलिया होनबाय बियो बासायबाय बुंनांगौनिफ्राय बासायबाय बेनो आरोखि सोरहा सोखाबाय बेनोसै आदा खोनादोंनि थाखाय जाबाय दा